नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय ओमफ्राय नायलांदोलाय नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ दिनै सान्दुं दुं मैयाबो अखा गैया बावलायलायबाय आं खिन्थु बारा सान्दुंआ गैयामोन खोमा दिनैसो सान्दुंआ गोसा दुंदों ओमफ्राय गरमानो थानो हालालाय नै हाफोरावनो जिरायलाबायना दङ नै ओंखाम संनानै दालि संगासिनो ओमफ्राय सासेया नास्राय लाबोदों नास्राय गोरि ना मा होनो नास्राय गोरिखौ सावनानैसो जि गोथाव मोनो ओमफ्राय दाथ' दा बहा सावनो मैथाजों जानोसै मैथा बांगालखौ होनाय जायोना मैथा गोजाखौ होनाय जायो ओमफ्राय सबाय बिमा भाजा एवनो नागिरदों माबा गेलेगासिनो नै मालाय सबाय बिमाखौ बेहा गेलेबाय नै बहा लांनो माबा सबाय बिमाखौ बहा लांनो दखबना लांनो बबेयाव बबेयाव माबा हानो गाज्रि नङा आङो दै लोंग्रा गिलासावनो दै लोंनाय बायदि लोंबाय माबाया मा नांगौबा मोना बथलखौलाय मानो गाहरनांगौ एथ' मोजां मोजांखौलाय बबेबा बेरायबा दै लाना थांनांगौ ना ओंखाम संगासिनो ओंखाम संनानै गरम मोननानै लोंनानै आराम मोनलाय लायबाय बेखौ हाय होनदे बाबुआ एसे लोमजादों खाबाव मामिजों आहा बांसिन लादों नङालै ओरैनोसो होनदों बाबुआ बांसिन लोंबाय खाबबासो जाबाय बाबुआ लोंनाया फिसा होनो इसे होन फिसा नङा इसे बारा लोङा गथ' मानसिया सोर लाबोआ होनलायनांगौनो हो सोर लाबोआ होनबाय थायो नामा जाबाय सेसनो बिनिया जाबाय गथ'आ आमुलखौ लोंबाय आमुलखौ लोंनानै आरो ओंखाम गोजांखौ एसे जादोंमोन आरो नै दा फ्रुट माबा लोंबाय स्लाइस आयौ सान्दुंखौनो गिलायलायबाय आं ओरैबायदि सान्दुंलायलाय बाबुआ उन्दुनो होननानै माबाबाय गाइखेर जाबाय दसे ओमफ्राय आरो खिनोसो ओंखारदों होननानै थांबाय ओमफ्राय आङो बाबुआ खिगौमायनि मैथा खाफैना दोनखानोसै नै ओरैनो गांनैसोल' मैथा गोजाखौनो होनसै जाथारनायबो जायाखै माबायदि जानायनोसै दिनै मैथा गोजाजों गोबाव जाबाय जायैया गोबावजों गोथाव मोनगोन खोमा ओरैनो एसेल' दाख्लै खानानै लांदोंना हरदोंना जाखायाबो माखायाबो बिहरदोंमोन नालाय खाना हरजोबदों जाबाय दे बेसेबां लाबोबाय नै जागोन
थांलाबायो नोंलाय फैनाय दुस्थु जाथारबायना नोङो हा अबेथिं आगदाथिं ना आगसिथिं फारनैखौबो सु मानो दाङा नोङो हा मानो दाङा दिनैयो थिनथा जालायलायनोसै माने मिस्टाराहाय बेखौ नाखौ जानो मा मोनबाय थादों जानो लुगैथारनानै गोबाव जायोबाबो जाथोंसै होननानै लाना फैबाय आरोना गेस लायदोंमोन बियो गेस लायनायाव लाना फैफाबाय ओमफ्राय सायनायावनो गोबाव लायोना बिदिनो सायनायावनो गोबाव लाबाय आरो नङाबा सबाय बिमाखौबो लाबोफादों आरो बिसोरखौ संखांजोब्बाय ओमफ्राय नाखौ नेनांगौ जाबाय सायनायखौ गावनो सायबाय माने गाव दुगैखासिगौमोन नालाय ओंखायनो गाव सायबाय आरो बिदिनो मालाबा लेट जायो बाबुखौ दौखांबाय ओंखाम खुरबाय नै जानोसै नै मैथाया एसे खम जादों आं बाराद्राय गोखै जागोन खोमा साननानै नाखौल' ज्राव ज्राव बायदि नुबाय दिनैहाय मानसिफोरखौ जानाय नुयोना मैथा ना ओंख्रिबाथाय जि ख्राव ख्राव होनलायलायनाय फानलु गोथां हरना जायो आंबो जानाय नायनि माबायदि मोनजायो फानलु गोथांबो लाबोखादोंमोन दिनै नै गोदान नोंनो नांगौ नामा बेखौ बानलुखौ नोंनो नैबे बानलुखौ नांगौ नांला ना बेबायदिया गोरा गुरि आं सिनायलाय लाङालै थाइनै लांसां जायखिया आंबो बिदि अरस'लायना जानि दिनै मानसिफोरनि बायदि उनजों सारसै बेखौ माबा जोमसै हा बे जारिखौ दोन बे जारिखौ दोन थ' जारिखौ दोनथ' बे दाङाया जाजागोन माथो दाङाया दाङा आलु बाहायनानै जानो हागोन दा सबाय बिमा एसे दं सबाय बिमा एसेखौबो होफालाबायजागोन नै दाङा बसना लाना फैबाय आङो हा दंमोन ना दा मोनानि ओंख्रि मोनलायबाय बेजों आलु होनानै ओमफ्राय सबाय बिमाबो एसे दङ बेखौ होबा होबाय सासेया बारा मोजां मोना सबाय बिमाखौ होबा होनोसै होआबा सबाय बिमाखौ दै होना जाबा थावनाय मोनखाया मोननाया फ्राय जाबासो मोजां मोनो थेवबाबो एखनबा समाव होद्लालाबायबा जेबो जाया आरो लाब्राफोराव ओमफ्राय मिस्टाराहाय जोङो ओंखाम थोंखाम जाखांनानै दसे बिदिनो गेलेबाय बाबाबो थाब उन्दुबावाखै दिनै थाब सिखाराखैमोन ना बियो फुङाव ओमफ्राय दासो उन्दुबाय आरोना उन्दुलांबाय ओमफ्राय आंबो उन्दुलांबाय नालाय ओमफ्राय मिस्टाराबो हाग्राखौ माबाहैबाय मुला फोनो होननानै ओमफ्राय आंबो दसे बाहेरायाव ओंखारलांदोंमोन ओमफ्राय बे दाङाखौ मोननानै लाना फैबाय ओमफ्राय बाबु उन्दुनायावनो आङो दा फिल्टारखौ एसे दिनै गोबाव जालायबाय सुयैया सुनो गोसोखांबाय आङो सुनो सानबाबो मालाबा बावना थायो ओमफ्राय दिनै नै ग्रोब टाइमबो मोनबाय ओमफ्राय सुनोसै आङो सुनानै ओमफ्राय बाबुआ मोजाङै उन्दुलांबाय थायोबा दुगैखानाबो लानोसै बाबुआथ' दानो सिखारनाय नंला बियो खिन्थु सिरि मोनना होबा दिगदार जायो आरो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसैलाय दिनै आंनाथ' बेनोसै थांलायबाय दिनैनि दिना बिदियैनो ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय